माहाय मानो बिसिनांगौ लेखाखौ फार्स्टनिफ्राय सोंगोन दै आं नोंखौ हागोन ना हाया नै बे लेखाखौ गुदि गियानखौ बिसिबां गोनांथार गुदि गियान फार्स्टनिफ्राय सोंगोन दे आं नोंखौ दे बिनिफ्राय बुंलां दे फार्स्टनिफ्राय दे बिनिफ्राय बुं थाइजौ खान्थाल थालिर बुंलांबाय था दे बुंलांबाय था थाब बुं दे थाब बुंलां देयो ओमफ्राय लिसु मबाइलानो गोलैदोंना होदो मैद्रु नङालै मैथ्रु नांगौ मैथ्रु है दे थाब बुंफै थाब बुं दे फार्स्टनिफ्राय बुं थाब मोजां जिरायना फरायलाय मोजां जिरायना बुं माइजि केट दे बुंलां गान्दा बे गान्दा जायो नामा मोजां बुं मोसौ माने मोजां बुङा गान्दा नुवाखै मोजां बुङा दै बे गथ'आ बिदिबा बोरमा हांसो गान्दा बे गान्दा नङाना मैदेर गान्दा मोजां फराय दे गराइ गान्दा नुवाखै मा बायदि मानसियानो मोजां फरायला जि फाल्थु फरायखा दे एबार मैगंनि मुं बुंदो मैगं थाइगं दे फुलकबि फार्स्टनिफ्राय बुं बे फार्स्टनिफ्राय आलु कबि फान्थाव मुला सामब्राम टमेट' गाजर बेखौ मा होनो टमेट' नङाना बे टमेट' नङा दालिम नङालै मा होनोमोन बेखौ बिलाथि होनगोन ना बिलाथि फान्थाव बे मानो उन्दुखो दे माबा थाब बिलाथि दे ओमफ्राय बुंदो गाजर फुलकबि नङा फुलकबि होनलाय ओमफ्राय बियो एबार नै इथिं मोनबाय दे बिबारनि मुं बुंदो एबार फामि नङालै फामि बिबार माने सालाया जाया नोंना मोजां फराय दे आसि थुना फराय दे मोजां फराय लेखाया जियो गेन्दा बिबार दालिया बिबार सान बिबार जाबाय दा बेयाव मादि हारोंथाय बेयाव आपेल गाहायनि फिथाइनि मुं बुं आरो बबे फिथाइखौ बांसिन जानो मोजां मोनो नों बबे फिथाइखौ बांसिन जानो मोजां मोनो बेयाव बबे गाहायनि मैगंफोरनि मुं बुं आरो बबे मैगंखौ बांसिन जानो मोजां मोनो दिन्थि बबे मोनसे मैगंखौ जानो मोजां मोनो नोङो दे आलुखौसो गाहायनि जुनारफोरनि मुं बुं आरो बबे जुनारखौ नों मोजां मोनो दिन्थि बबे मोनसे जुनारखौ मोजां मोनो नों दे वाव सैमाखौ मा होनो बेखौ डग सैमा नै इथिं फैलायबाय एबार बोखारलाय बेखौलाय मा बुंदों सावगारिखौ नायनानै मा होनदों बेयाव आथिं बुं आरो थारखौ राइट सिन हो आथिङा थोंबैसे सोंगोन बेयाव थोंबैसे इयाव दाउनि आथिङा थोंबैसे मोननै होनबा थोंनै होनांगोन ओमफ्राय मोसौनि आथिङा थोंबैसे मोसौना मोननैल' जायो नामा मोसौना मोननैल' जायो आथिङा थोंनै ना थोंथाम ना थोंब्रै बबे मोनसेया मोसौनि आथिङा बबे मोनसेया थोंनै ना थोंबा ना थोंब्रै बबे मोनसेया दे मा बियो थोंब्रै बुंनांगौ थोंब्रै मोसौनि आथिङा थोंब्रै ओमफ्राय सैमानि आथिङालाय थोंबैसे थोंब्रै ना थोंबा ना थोंथाम
मोसौनो जोंनि खेब्रा थोंब्रै दे ओमफ्राय मोस्रोमनि आथिङालाय थोंबेसे मोस्रोमनिया 30 जायो थोंबा ना थोंद' ना थोंब्रै थोंद' मोस्रोमनि आथिङा थोंद' नै बारिथिं फैलायदो बेयाव मा दं बेयाव मा होनदों गाहायनि बबे सावगारिया फिथाइ बेयाव गाहायनि बबे मोनसेया फिथाइ अबे मोनसे सावगारिया दे अबे फिथाइ फिथाइ सोंदों बबे मोनसे फिथाइ मा नाम ओमफ्राय बे आपेल आपेला फिथाइ होनना बुंनांगौ ओमफ्राय गाहायनि बबे सावगारिया बिबार मा बिबार बियो ओमफ्राय गाहायनि बबे सावगारिया मैगं बेयाव बे मोनसेया मैगं बेयाव मा मैगं बेलाय फुलकबि नङाना बियो मा मैगं बियो लाव पानिलाव गाहायनि बबे सावगारिया बिलाइ बेयाव गाहायनि बबे मोनसेया बिलाइ ओमफ्राय नै इथिं फैलायबाय एबारबो खालामबाय न' बेयाव मा दं गाहायनि बबे सावगारिया बिबार बेयाव बबे मोनसेया बिबार गाहायनिया मा बिबार बियो मा बिबार फामि नङा फामि होनांगौ फामि गाहायनि बबे सावगारिया मैगं बेयाव बबे मोनसे सावगारिया मैगं बेयाव दे बुं उन्दुनाङा सिखारलाय नोङो नै बे लाइनाव गाहायनि बबे सावगारिया मैगं अबे मोनसेया मैगं बेयाव मा मैगं बियो जोगोनार गाहायनि बबे सावगारिया जुनार बेयाव गाहायनिया बबे मोनसेया जुनार अबे मोनसेया जुनार दे बेना बे अबे मोनसेया जुनार बुंदो दाउलाया जुनार गोलैयाना बेखौ मा होनो मैदेर होनलाय मैदेर थोद बुंनो रोंला नामा सालाया गिदिंला गाहायनि बबे सावगारिया ना बेयाव बबे मोनसेया ना गाहायनि सावगारिया बियो ना इथिं फैलायबाय गाहायनि बबे सावगारिया दाउराइ बेयाव बबे मोनसेया दाउराइ गाहायनि बबे सावगारिया एम्फौ बेयाव बबे मोनसेया एम्फौ मा एम्फौ बियो खांखमा गाहायनि बबे जिबिया बिरग्रा अबे मोनसेया बिरो बेयाव बेयाव नङा नै बेयावसो बेयाव नाय बे लाइनाव बेना अबे मोनसेया बिरो दे मा होनो बेखौ मा होनो फारौआ बिरो गाहायनि बबे जिबिया मानबायो बे अबे मोनसेया मानबायो मा बियो मा होनो बेखौ थिखथिखा नङा सेलरा होनो दे बेखौ बुंदो एबार दे बुंदो दे नों बुंदो खर' बाहागो ओमफ्राय मोदोम बाहागो दे बे खर' ओमफ्राय बेना मोदोमा अबे मोनसेया मोजां ओरै आसि थुना खोन्था ओमफ्राय सैमानि खर' दं बेयो मानि खर' बेयो मानि खर' बियो मा जुनार बियो बोरमा ओमफ्राय मोदोमा बबे बेलाय मानि खर' ओमफ्राय मोदोमा बबे मोनसेया सिखार मानो बेखौ बुंदो एबार खुगा खर' खोमा आखाइ नै एबार थारलांबाय बियो मा बियो खोमा थै बेखौ होनखाबाय मानो मोजां फराया बियो खोमा बेखौ बुंखाबाय माथो मानो उल्था फरायबाय थायो बियो खोमा जायोना बेखौ मा होनो नोंनिखौ बियो मा बुस्थु नै बियो दसेनो बावबाय दा खोमा मोजां गोसोखांना बुं
नुवाखै खोमा मोजां फराया दै बियो मानो फाल्तु फरायो बेखौ मा होनो बियो मा बुस्थु बियो नों माजों नायो माजों नुयो नोङो नुवाखै मेगनजों होनबा मानो बुङाखै बुं मेगनजों बेलाय मेगन होनना बुंनांगौ बियो मेगन दे बेनिफ्राय बुंदो मोजांखौनो फराया आथिं उथुमै आखाइ गोदोना साराय आसि एबार नै बेखौ फराय बेखौ बुंदो दे गाइखेरनि गाबा मादि संख्रिया जानो माबायदि रुबाब नाया बबेयाव थायो दैयाव रसगल्लाया जानो माबायदि गोदै दाउदैनिफ्राय मा मोनो थाव फिसा ओमफ्राय माइनिफ्राय मा मोनो माइरं गयजों जों मा जाफायो गयजों फाथै बरफआ माबायदि गुसु सिंग्रानि सिङाव मा थायो आलु सामब्रामनि गाबा मादि सामब्रामनि गाबासो होनदों गाब कालार गाबा मादि नंगौ माबायदि ओमफ्राय बिस्कुटजों जों मा जायो बिस्कुटजों मा जाखायो बिस्कुटजों हाबायाव जायो बिस्कुटजों बिस्कुटजों मा जायो मा साहाजों रैमालिया जानो माबायदि गोदै नारें खमला बिफाङाव मा थायो सु बेखौबो हाबाय दा आइसक्रिम एबार माखौ नायगोन एबार मा फरायगोन नोंखौ दे समबार मंगलबार साननो हागोन ना हायाखै सानलाय समबार मंगलबारखौ समबार मंगलबार बुधबार बिस्थिबार शुक्रबार शनिबार मा जायो सुनिबारनिफ्राय मंगलबार होद सुनिबारनिफ्राय मंगलबार जायो नामा मा जायो जाया रबिबार खोनाराखै मन्डे वेडनेसडे फ्राइडे बारस'लाङो दसेनो जोबोबो सानडे मन्डे टुइसडे वेडनेसडे थार्सडे फ्राइडे सेटारडे होननांगौ इखौलाय हागोन ना हाया दे बुं एबार इखौ मा खालामो दे नों ओमफ्राय ओमफ्राय बे मा पियन होनांगौ पियना मा खालामो बेलाय मा होनो बेखौ पाइलटआ मा सालायो बिरग्रा जाहाज सालायो मा खालामो बियो जि सुग्राखौ मा होनो पियन नङा जि सुग्राखौ मा होनो खालामो दुबिया मा खालामो जि जोम सोयो ओमफ्राय बेलाय मुसिया मा खालामो सिखार मानो उन्दुदों ओमफ्रायो सेन्देल जुथा सुथेयो मा सुथेयो मुसिया मा सुथेयो आरो बेखौलाय मानो जादों ओमफ्राय पुलिसा मा खालामो पुलिसा गाज्रि मानसिखौ ओमफ्राय बेलाय मा बे मा खालामो नापिदा खानाय सिनग्राखौ मा होनो पियन नङालै इयो खानाय सिनग्राया नापिद दे नै बेखौ बुंदो एबार सोर मा खालामदों दे बुंदो बेखौ मा खालामदों बियो जादों बुंनांगौ नोङो जाबायानो थाखाय माथो दे एबार बेखौ
बेयो मा खालामदों बेयो गेलेदों बेयो गाबदों बेयो खारदों बेयो बाजुदों बेयाव मा खालामदों नै टिभि नायदों नै बिसो दा टिभिनिया बेयो मा बावबाय दा लेखा नायदों फरायदों होननांगौ फरायदों बेयो उन्दुदों बेयाव फुदुंदों बेयाव दुगैदों बेयो टिभि नायदों बेयाव देक्स मोसादों डान्स मोसादों थांक्स जाथ'सिगोन ना बांद्राय गोलाव जागोन बिदिब्ला भिडिअ'आ जाथ'बाय दे आरो उनाव लाबोफिननोसै भिडिअ'खौ